दिनै थाना फायमोन नांमानि कारनखाय सिन परिबाराव कायसा बरक थै थांखा थैनायनि बुङो आं अ थैनायनि बुमुं बिद्यापति देबरमा बुसाइनि बुमुं बिश्वजित देबरमा ओंखाय जों आबो बुसाइनो बुथारो हिनि सन्देह खायै जों थानाव मामला खायो दिनै সন্দেহ বলতে ববহাय সন্দেহ सन्देह जों जे अ बुसाइ बिश्वजित देबरमा जवाब रिमाबाय गोथैनि अबस्थानो नुगै जों आबो कुनु इनको मिलि जागलिया ओंखायनो बबाहाय प्रमाण दं हिनै जोंनाव बुइ सोंमानि सतेव जों साका गोथैनि लासनि उपराव उतै उतै उनको ततरा उतै माने बबहाय उनको ततरा सेबजाक यासिन दाग दं मांखा ताइ बिथि सारिमानि सुचिरिमानि किसा पुरुब मांखा आबो जों आतिखाय सन्देह खायै आस्ते आस्ते ताइबो जों उनको बिसिंनि किसा कक अ बिथि रिफाय मारक बिथि सारि मारक ब किसा प्रमाण खायका ओंखाय आबो जों आतिखायनो किसा दिन समय नासिंगै जुक्ति बुद्धि खायै उल सेस जों किसा प्रमाण खायमानि बाय जों ताबो थानाव एफेयार खायो मामला खायो नरके थानाव देखाय एखबा एसपी अफिस देखाय एसपी उनथानि एसपी थानि एसपी उनथानि 21 एखायबा जे नरक थाजिगन साबानि बुङै केस खलायगोन नरक जों बिश्वजित देबरमानि बुंगै ताइ अरुणानि बुंगै केस खाय अरुणाखौ सब अरुणाखाय ताबो बिश्वजितनि द्वितीय संसार बिनि तीन संसार ओंखा ब म तृतीय संसार सिखलायो बिनि कसारो कायसा द्वितीय संसार दं ओंखाय जेता थैनाय आबानि बोख्रा जोख्लायो बरखाय प्रथम संसारनि ओंखाय ताबो जे नोंथाजिगन सागा थैगा बफुरु गथनां माने अब 2022 10 तारिख आगस्ट थैमानि तारिख जरा कलगमा ताबो प्राय बिसि गायसा कासा कासि नखा तामनि बगै नरक अबनो बाके पेंडिंग तनिबो आसाम सनरक और मामला बिरमुनि मा खायबिका आबनि कारणखाय लेमानि कारणखाय एक रकम बुसारक नग करै उपयुक्त न आहाय पानो बायराव ताइमा साखाय कायजाक जाक बुरै बुसा बखाय बुसाइ नग ओंखाय बुसारक बायबो जों इनको म थैनायनि दिगे आसो हताचा कक लाम सालाय मालिया ओंखाय आस्ते आस्ते मा सालायका ओंखाय अजराव न ताइ कैसा थैमानि लगी लगी बुसला नग करै ओंखाय जुक्ति प्रमोस करै आबनि बागैनो जों म कामनो खायनानि किसा लेखा ओंखाय जों आहायपानो आबनो बगै थाया म अन्नाय खायमानिबा जों प्रमाण रुतुगै प्रमाण खायै जों ताबो उसुगरा मामला जरा फायदों दिन मुंखा आनिबो मसिनि देबरमा मामला साबु खलाय मामला खायनायखाय थैनायनि बिबिनो खलायो इको आनिखाय बखाजो बरनो खायो मामला पदपति देबरमा थांनाय 20 तारिखआव जुन मासनि 20 तारिखआव आं गायसे कमप्लेन मानखा श्रीमती पद्मावती देबबर्मा पारा हंगांगाय लक्ष्मीचरण पारा नर्थ महारानीपुर बो कैसे कमप्लेन खायका एसपी वाइनि थानी आ कमप्लेन आनर सपायका आं थानाव गतना हंगा कैसा दिहाय थांनाय 2022 नि अगस्त नि 10 तारिखआव जे कमप्लेन खायनाय बिनि बाहाना जोब विद्यापति देबबर्मा बनो बरक आदिनो फुङो फुंनि माने 5टा समायाव बरक गोथैमानखा बिनि बिसनाव कलायजा गांगाय गोथैमान माने परे बुसाइसो बंग आतिय सदन जतन मिलाय ना पारान बरक मिलाय आबन बरक अलरेडी दाह खालायबायका सावै बायका गोथै ओंखाय उल बरक हायमानखाबो जे बनो बिथिसारि बुथा जाका हानै ओंखाय आबन फैयै बरक कासे कमप्लेन खायका आ कमप्लेन तो मेन एक्यूज बरक एलिगेशन खायका बुसाइ ताइ अरुणा देबबर्माते अन्यते खरब ताम बरक दङ बनो विद्यापति देबबर्मानो बिथिसारि बुथा थानि बंनि याक दङ हानै आरो बंनि एगेन्स्ट बरक कासे कमप्लेन खायका एसपी अफिसो ओंखाय एसपी आन थानाव रहका जेहेतु गतना आनि थानानि आन्दाराव माबगै ओंखा कमप्लेन मामानि परे आं केस रेजिस्टार खायका मुंगिया गामि पीएस केस नम्बर 12 सेक्शन ओंखाय 302 506 34 आईपीसी आ केस न जाखा ताबो केस इनभेस्टिगेशन चलित
Sir 21 ni bung. Ekis ni bumung angaro tongo kongman haipa salia je samani ko Biswajit Debbarma je beri thinai Vidyapati Debbarma bini busainya ekis main ekis tai bin logyo tai tai khorok beri tongo hangawan bumung salia abo sini investigation sangainai abo